गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ इन्डिया आन्डार 19 फुटबल टीमा जारिमिन सोरजिनो हाबाय। साब चेम्पियनशिप 2023 आन्डार 19 आव भारतआ पाकिस्तानखौ फेजेनना फाइनालाव देरहासार। नेपाल हादराव जानाय 19 बोसोर सिंनि साब चेम्पियनशिप 2023 नि फाइनालाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव मोगा-मोगि जायो। बे गेलेनायाव भारतआ 3 गल सोयो आरो पाकिस्ताना 0 गलजों जेननो गोनां जायो। बर'नि दावगाफुनाय सानै गोग्गोम जोलुर गेलेगिरि मन'बिर बसुमतारी आरो गोगोमसार गयारीमोननि गोग्गोम गेलेनायजों भारतआ देरहासार जानो हाबाय। नेपालनि काठमान्डुआव जानाय साब आन्डार 19 चेम्पियनशिप 2023 नि फाइनालाव इन्डियाया पाकिस्तानखौ 3-0 गलाव फेजेननानै हादरनि गोग्गानाय लाबोनो हायो। मख'नो गोनांदि साब चेम्पियनशिपआव गोगोमसार गयारीया बांसिन गल होनो हानाय बान्थाखौ आजावदों। जोंनि अनजालु फंबाय सानै मन'बिर बसुमतारी आरो गोगोमसार गयारीमोना गावसोरनि गेलेनायाव दावगालांबाय थानो हाथों आरो बर' हारिजों लोगोसे भारत हादरनि थरफा अलंबार जानानै थाथों। इन्डियान एग्र'नमिस्ट एन्ड एग्रिकालचार साइन्टिस्ट डक्टर एम.एस. स्वामीनाथना मैया रुंसारि जानायखौ लानानै बिटिसिनि नेहाथारिख'आव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे साफ्रोमबो मावफुं सोद्रोमाफ्रा डक्टर एम.एस. स्वामीनाथननि मुङाव दान्दिसे दाहा फोरमायनायजों लोगोसे बिथांनि मुङाव बिबार बावदों। स्वच्छ भारत अभियान बिथांखिखौ लोब्बा लाखिनानै क'क्राझार नोगोर जौगाहां खोन्दोनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मनि खौरांगिरि मेल। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि मन की बातनि बिथोन बायदि दिनै क'क्राझार नोगोर जौगाहां खोन्दो क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि बानजायनायाव स्वच्छ भारत अभियानखौ लोब्बा लाखिनानै 1 घन्टानि थाखाय मोनसे गिदिरथार हाबाफारिखौ क'क्राझार सदरस'नि गान्धी पार्कआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंगोन। हाबाफारियाव गोसो गुदुं सुबुं आरो गौथुमफोरखौ बाहागो लानो थाखाय खावलायदों मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथाङा। क'क्राझार आयेन फरायसालिमानि जौगाथायनि थाखाय बिटिसिनिफ्राय 1 कौटि होनो रादाय। क'क्राझार आयेन फरायसालिमाया गोदान फरायसा बराय फोरबोजों लोब्बा लाखिनानै गोदानै लुफुंजानाय गेटखौ बेखेवदों। क'क्राझार आयेन फरायसालिमा फरायसा आफादनि बानजायनायाव गोदान फरायसा बराय फोरबो हाबाफारिजों लोगोसे क'क्राझार आयेन फरायसालिमानि गोदानै लुफुंजानाय हाबग्रा गेटखौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोदानै लुफुंजानाय गेटखौ बेखेवनानै होयो आरो बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों क'क्राझार आयेन फरायसालिमानि जौगाथायनि थाखाय बिटिसिनिफ्राय 1 कौटि होनो रादाय होयो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि आरो एमसिएलए माधव चन्द्र सेत्री, क'क्राझार आयेन फरायसालिमानि गोरायुं सुरेश बसुमतारी, क'क्राझार आयेन फरायसालिमानि फोरोंगिरि आरो फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लायो। बुनमाजा प्राइमारनि गुबुन राजखान्थि हान्जानि सुबुंफ्रा इउपिपिएल हान्जायाव हाबफैयो। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय आट्टागाव गामियाव दिनै सालबारि ब्लक इउपिपिएल आरो बुनमाजा प्राइमारनि बानजायनायाव इउपिपिएल हान्जाया मोनसे जयेन जानाय हाबाफारि जानानै थाङो। बे जयेन जानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बिटिआरनि एम रन्जित बसुमतारी बिथाङा आरो बाहागो लाबावनो हादों बिटिआरनि एम राकेश ब्रह्म बिथाङा आरो मिरु इउपिपिएल नेहाथारि समनाथ नार्जारी बिथाङाबो बाहागो लायो। लोगोसेनो मिरु टिएलसिसिनि मासिगिरि बिन'द मुसाहारजों लोगोसे सालबारि ओनसोलनि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे मोनसेल' प्राइमारि बुनमाजा प्राइमारिनि सिङाव थानाय बिपिएफ जेएसपि आरो गोबां राजखान्थि हान्जानिफ्राय सा 500नि बारा सुबुंफ्रानो इउपिपिएल हान्जायाव जयेन जायो। कामरुप जिल्ला कौस्टि बर' सुबुं गौथुम इउबिपिएफआ समायखिरा लाबाय। दिनै सा कामरुप जिल्लानि सिङाव थानाय रङिया दोलोबारि गामियाव बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ मावफुङो। समायखिरा लानाय हाबाफारियाव मिरु इउबिपिएफनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि आरो गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर' बिथांमोनजों लोगोसे गोबां बायदि बिबाननि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो आरो समायखिरा लानाय हाबाफारिखौ बिथांमोना मावफुंनानै होयो। मेलाव बाहागो लानानै इउबिपिएफनि आफादगिरि गाम्बारु मोसाहारि बिथाङा गावनि सायाव एबा नखराव सिएम भिजिलेन्स कमिटि टीमा सिग्रोमनाय खौरां गोसारनायखौ नंखाय होननानै रोखा खालामदों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय
बासबारि नब्लाङाव बिजेपिनि मोनसे दोलोनि मिटिं जुथुमनाय जायो। बे सावराय मेलखौ आफादगिरि महरै दैदेनो आगुनि 24 नं गौरीपुर विधानसभानि एक्स एमएलए बनेन्द्र कुमार मुसाहारि बिथाङा। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो गेलेमु आरो हारिमु मन्त्रि बिमल बरा बिथांजों लोगोसे एमएलए हेमंत ठाकुरिया, एमसिएलए सुजल सिंह लोगोसे क'क्राझार जिल्ला बिजेपिनि लेङाइ आफादगिरि बिमल दैमारि बिथांमोना आरो गोबां गोजौ थाखोनि राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला गोदानै दाजानाय 5 नं पर्बतजरा विधानसभा समष्टियाव बिजेपि हानजाया गोख्रों खामानि मावनो कमिटिनि गासै पर्बतजरा मण्डलखौ लानानै सावरायलायनाय जायो। 5 नं पर्बतजरा विधानसभा समष्टियाव गासै मोनबा मण्डल दं, जेरै पर्बतजरा, गुम्मा, श्रीरामपुर, दतमा, फगिराग्राम, बिन्नो। गासै कमिटिनि आफादगिरि नेहाथारजों लोगोसे सोद्रोमा बिथांमोनाबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लाद्दु सिंहनि हेंथायै मुसुखा सावदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जाख्लग्रा भाइस चेन्सेलर लाइस्राम लाद्दु सिंहनि हेंथायै आरो बेखौ थुलुंगा होग्राफोर मिहिरकान्ति चौधुरी, बिश्वरन्जन सामाल, एसके देब आरो बिबि मिश्रा बिथांमोनखौ बिबाननिफ्राय थाबैनो बोखारनांगौनि थाखाय मुसुखा सावनाय हाबाफारि लादों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा। बेराफारसे नो जास्टिस नो रेस्ट, थार बिजिरनाय मोनाब्ला जों जिराया, एबसु लं लिभ बायदि स्लगानफोर होनायजों लोगोसे दाबि खालामो खुंथाय गोहोआव थानाय सरकारनिसिम। जेसेबां दिन लाइस्राम लाद्दु सिंह बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव भाइस चेन्सेलर महरै थाबाय थागोन, एसेबां दिन जोंनि फरायसाफोरनि जेंनाफोराबो थाबाय थागोन। जेब्लासिम बिथांमोनखौ बिबाननिफ्राय थाबैनो बोखारा अब्लासिम जोंनि सोमावसारनायाबो जोबनाय नङा। अदेबानि फरायसाफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि फारसे जेबो मोजां हाबा मावाखै आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि जौगानायनिबो जेबो हाबा मावाखै होननानै एबसुआ बुंदों। चिराङाव सिखाव खावनाय जाथाय साननि समावनो सोमजिदों। सिखाव खावनाय जाथाया रावबो गैयैनि खाबु लाना साननि समावनो खावना लांदों गोबां मुवा बेसाद। चिरां जिल्लानि खासिखत्रा बावलागुरि गामिनि रश्मि बर'नि न'खराव मैया साननि समावनो रावबो गैयै खाबु लानानै सिखाव हाबनाय जाथाया सोमजिदों। दुथां सिखावफ्रा दरजा एरखावनानै न' सिङाव हाबना आलमारियाव दोननाय सनानि माला आरो सनानि रिंजों लोगोसे माखासे रांफोरखौ लानानै थाङो। आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मनि आंगो बिफा हरकेश्वर ब्रह्मनि आद्र श्राद्धखौ समाजनि नेमखान्थि बायदियै क'क्राझार जिल्लानि दतमा सालानि बाथाबारियाव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो एमएलए जयन्त बसुमतारी, लरेन्स इस्लारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा, ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा। चिरांनि लावख्रिगुरि गामियाव अल आसाम ट्राइबेल संघ आरो बिटिआर ट्राइबेल संघ क'अर्डिनेशन कमिटिया आगान हैदों। एम रन्जित बसुमतारीनि इफेक्सनखौ कमप्रमाइज खालामा होननायखौ जों बरायो, नाथाय आयेन बेरेखा ट्राइबेल बेल आरो ब्लकफोराव हाबसोनानै थानाय सुबुंफोरखौ होखारालासे हाग्रा होबथानायनि नामाव ट्राइबेल हारिखौ ट्राइबेल हानिफ्रायनो होखारनायखौ जों गनाया। राजखान्थिनि थाखाय बिपिएफआबो 15 बोसोराव आयेन बेरेखा ट्राइबेल बेल आरो ब्लकआव हाबसोनायनि ट्राइबेल नङि हारिफोरखौ होखारबासै हाग्रा होबथानायनि नामाव ट्राइबेल हारिखौ आलाय सिलाय खालामबाय थानाया जोंनि हारिनि थाखाय मोजां लैखोन नङा। ट्राइबेल संघआ बिटिआर सरकारजों ट्राइबेलनि बागै सावरायनो एपइन्टमेन्ट बिनायखौ प्रमद बर'आ दिनैसिम खोनासङाखै। दिनै चिरां जिल्ला सान्थिपुर ओनसोलनि लावख्रिगुरि गामियाव दै लोमजाना हालाय हाफाय जानांनाय रायजो राजाफोरखौ खौरां लाहैयो आसाम ट्राइबेल संघ आरो बिटिआर क'अर्डिनेशन ट्राइबेल संघ आफादा। चिरां जिल्ला बिजनी बल्लगावआव जांख्रिथायनि थैसाम प्रिमियार श'नि स्टेजआ बार आरो अखा हानायनि जाहोनाव बायबाय। मैया जानो गोनां जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननि प्रिमियार श' काम मिउजिकेल नाइट हाबाफारिया बोथोरनि नासनायाव हरथार थाद'नाय गैयै बार आरो अखा हानायनि जाहोनाव लुफुंनाय स्टेजआ बायो। मख'नो गोनांदि बार अखाखौ नेवसिनाबो हाबाफारिया आबुङै सोलियो। पर्बतजरा फुटबल क्लाबनि बानजायनायाव आइजोफोरनि जोलुर बादायलायनायनि दिनैनि नैथि साननि बादायलायनाया क'क्राझार साय आरो सोनाब बंग रायजोनि आलिपुरदुवार एफसिनि गेजेराव गोब्राब नाजालायनायनि गेजेरजों बे गेलेनाया जानानै थाङो। बे बादायलायनायाव क'क्राझार साया 8 गल सोनानै आलिपुरदुवार एफसिनि हेंथायै गोरलैयैनो देरहासार जानानै फाइनाल राउन्डसिम जायगा आवग्रिनो हायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आलादा ग्रेटार त्रिपुरानि थाखाय गोख्रों बन्द खालामदों तिप्रा माथा दोलोआ। मैया फुंनि 6 रिंगानिफ्राय बेलासि 6 रिंगासिम 12 घन्टा गोख्रों बन्द खालामदों। बे बन्दआ त्रिपुरा रायजोनि त्रिपुरा ट्राइबेल अट'नमास एरिया डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि सिङाव फोसावदों आरो त्रिपुरासा रायजोफ्रा ज'ज'यै हेफाजाब आरो मदद होनानै राजा लामायाव ओंखारबोनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बे बन्दआ आगरतला एरियाखौ सरजाबनाय जायाखैब्लाबो
आगरतलासिम थांनाय गुबै राजा लामाफ्रा बन्द थानाय लोगो लोगोनो आगरतलायावबो गोहोम गोग्लैदों।